बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो दङ चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा फुटबल गेलेग्रा फोथारावहाय। दा बेयाव बेबायदिनो माखासे पर्बतजरा फोजौखां क्लाबनि सिङाव थानाय माखासे सेंग्राफोरा बेबायदिनो आन्डार 16नि 16 बोसोरसिमनि बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होगासिनो दङ। दा बिसोरो बेबायदिनो बोरमा फान्था गोगोम होदों आरो। ओमफ्राय जायहा 16 बोसोरसिमनि गाहाय बिसोरल' गेलेनो मोनगोन, ओमफ्राय गोजौआवनि मानसिफ्रा गेलेनो मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला बेवहाय स्ट्रिक्टलि आधार कार्ड श' खालामनानैसो बे खेलाखौ गेलेनो मोनगोन। दा बेबायदिनो बहुद मोजां मोनदों, बिसोरबो गोबां गामिनिफ्राय लाफैनाय जादों। बेफोरबायदि 16 बोसोरनि गाहायाव गोबांथार एक्साइटेड जायो फुटबल गेलेनो। दा बिनि थाखायनो जोंनि बे माखासे बेयाव थानाय सेंग्राफोरा बेफोरबायदि फुटबल खेला बादायलायनाय होगासिनो दङ। ओमफ्राय आंबो मोजां मोनदों। दा आङो बेखौनो बुंनो सानो जाहैबाय, बेबायदिनो गोबांथार माखासे गामिफ्राव माखासे बेफोरबायदि ड्राग्स एडिक्टेड थायो, माखासे जानाय सोबनाय फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि सायाव माने गोरोबनानै थायो। दा बेफोरनिफ्राय जानगाराव लाखिनो थाखाय जोङो बेफोरबायदि खेलाखौहाय होनाय जादों। जाहाथे बेफोरबायदि खेला दुलाजों गेलेनानै माने इनकारेज मोननानै, गोसोआव थुलुंगानाय मोननानै बांसिन बेबायदिनो खेलाफ्रावहाय माने गोरोबनानै थानो हायो। दा बेफोरनि थाखायनो जोङो बे खेलाखौहाय होनाय जादों। जाहाथे फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो गोबांथार लाइमोन सेंग्राफ्रा बेफोरबायदि फुटबल खेला गेलेनाय बा माखासे स्पर्ट्सफ्राव इंगेज जानो हायो आरो बेबायदिनो मोजां बेबायदिनो सासे गेलेगिरि जाहैनो हायो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो बे फुटबल खेलाखौहाय होनाय जादों। दा आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायलांनोसै। ओमफ्राय नोंथांमोननि गोसोआवबो मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनफ्रोमबो गामिफ्राव बेफोरबायदि माखासे आन्डार 16 बा 14 बा बेबायदिनो 15 बेफोरबायदिनिबो खेला होनांगौ होननानैहाय आङो सानो। जाहाथे बिसोरो बयबो बेफोरबायदि बैसोआवहाय फुटबल खेला होनोब्ला जिखिया स्पर्ट्सआनो जाया मानो माने बुहुत एक्साइटेड जायो आरोना गेलेनो। दा बेनिखायनो फैबाय थानाय समफ्राव गोबांथार गामिफ्रावबो बेफोरबायदि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौहाय होनो हागोन होननानै आङो आसा थियो। नैबे फंबायमोना गेलेसिगोन दसेनि उनावनो खेलाखौहाय। ओमफ्राय आं बिसिनिफ्रायनो मिथिना लानोसै मा गामिनिफ्राय फैदों एबा मा क्लाब नाम लादों आरोना। ओमफ्राय बाबुफोर, नोंसिनि क्लाबनि नामा मा नाम? मा? दावहारु क्लाब। ओमफ्राय बबेनिफ्राय? आच्छा, खैलामैलानिफ्राय। ओमफ्राय दा नोंसोरो फार्स्ट दिनैहाय मा गेलेगोन होनदों? सेमि फाइनाल गेलेसिगोन ने? ओमफ्राय दा नोंसोरो सेमि फाइनाल गेलेफैनो मोनबाय गेलेजेननायनिफ्राय गेलेबोनानै। ओमफ्राय दा गोसोआव मा रोखोम मोनदों फिलिंस? जोबोद गोजोननाय मोनदों। औ, ओमफ्राय दानि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा ना जानाय सोबनायजों गोरोबनानै थायो, बिसोरनि सायावहाय नों माबाफोर बुंहरनो गोसो नामा? खिन्थु माने जोंखौ खारनो एसे बोरैबा मोनो आरोखि बे जायोब्ला। एसे कनफिउज आरो उइक जायो बे जानानै। औ, दा ओंखायनो जानाय सोबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ ने? गोजानाव थानांगौ। बेजों लोगोसे नैबे गोमो ड्रेस गाननाय, ओमफ्राय बे गोजा ड्रेस गाननायजोंहाय गेलेगोन जाहैबाय। ओमफ्राय आङो मा गामिनिफ्राय फैदों बे फंबायमोनावहाय मिथिनानै लानोसै। ओमफ्राय फंबाय, नोंसिनि क्लाबा मा क्लाब? बल्दि बड'सा क्लाब ने? अ आच्छा। ओमफ्राय दिनैहाय सेमि फाइनाल गेलेगोन दा ने? ओमफ्राय गोसोआव मा रोखोम मोनदों? बिदिनो गोजोननाय मोनदों। औ, ओमफ्राय खेलाखौहाय बेबायदि गेलेबाय थालांगोन दा ने? औ औ। ओमफ्राय माखासे दानि माखासे आथिखालनि लाइमोन सेंग्राफ्रा माखासे बेबायदिनो जानाय सोबनायावहाय गोरोबनानै थायो, बिसोरनि फारसे माबा बुंहरनो गोसो? बेफोरनिफ्राय एसे गोजान जानानै टिम बल जोबायला। औ, जिखुनजाया बेबायदिनो स्पर्ट्सफ्राव इनभल्भ जायोब्ला माने मोजां आरो देहानि थाखायबो। औ, दा गोजोननाय थाबाय फंबायमोननिसिम। दा बेबायदिनो नै बयबो आधार कार्ड श' खालामनांगौ आरोखि ना बेयावहाय। जायआनो 16 इयार्सनि गोजौआव बिसोरखौ माने गेलेहोनाय जानाय नङा आरो। दा नै बेबायदि आधार कार्डखौहाय नायनानैसो खेलाखौहाय गेलेहोनाय जायो आरो। बहुद मोजां जादों खेलाया, सिगांनिफ्रायनो होगासिनो दङ। नाथायब्ला आङो भिडिअ खालामनानै हगारनोसो टाइम मोनाखैमोन। दा स्ट्रं जादों आरोखि नै बेफोरबायदि 16 इयार्सनि गाहायाव थानाय लाइमोनफोरा गेलेनो मोननानै बहुद खुसि जादों। दा बेबायदि आरो। दायो खेलाखौ गेलेदों जाहैबाय सेमि फाइनाल हिसाबै बल्दि बड'सा क्लाब भार्सेस खैलामैला दावहारु क्लाब। खेलाया ओरैबायदि मोजां जागासिनो दं आरो, ओरैबायदि स्पिड गेलेगासिनो बिसोरो। खेलाया डेन्जार स्ट्रिक जादों दै। जा स्पिड गेलेदों।
Này Run ball. Run. बे गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय बल्दि जाहैबाय खिबुजोंसो खायखोना लाबाय खेलाया डेन्जार स्पिड जागासिनो दं आरोना ओरैबादि स्ट्रिक्टखा खेलाया अयथासार ओरैबादि इन्टारेस्टिं आरोना मानसिया बहुद इन्टारेस्ट मोनजोबदों आरो बयबो लामायावबो दंलायो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि सेमि फाइनाल खेलायावहाय खैला मैला दावहारु क्लाबा 1 ग'राव देरहानानै थांनाय जाबाय बल्दिया जेननाय जाबाय आरो